हेलो लोगोफोर, गुड मर्निं। आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। लोगोफोर, आं भिडिअ बानायनो सानबाबो माने भिडिअखौनो बानायनो सम मोनि जालांदों आरो दा आङो बारियाव फैदों मैगं नागिरनो। माने आं जि बान्दा कबि गायदोंमोन ना, बे बान्दा कबिया थायबाय। माने खायसे बिराद गिदिरबो जादोंमोन, गिदिर गिदिर मोननै जादोंमोन। बिखौ बाबुनो हरबाय ओजोंहाय। ओमफ्राय दा एसे फिसा फिसाबो दङ, बिखौ न'आव जाबाय थादों। ओमफ्राय दिनै एसे खाथावना दङ आरो थाइसे। ओमफ्राय बिखौ दा खानानै बिखौनो संनानै जानानै खामानियाव ओंखारलांनोसै आरो नैबे बिराद गिदिर जादोंमोन। ओमफ्राय बे थाइसे बान्दा कबिखौ खाबाय नालाय, बेयाव आरो नै फिसा फिसा ओंखारदों। बिखौ माने खारै मैगं जानो बिराद गोथाव जायो। आरो बेबो थाइसेमोन, बिराद गिदिर जादोंमोन बियो, बायनाय बायदि। ओमफ्राय नै बेयावबो फिसा फिसा फेंखा होदों नालाय, बिखौ खारै मैगं जाजायो, बिराद गोथाव जायो। ओमफ्राय आरो नै बेफोरो फिसा फिसा खोबदों, दासो नैफोरो खोबहांदों। दा आङो बिखौ खागोन, नै बे थाइसेखौ खागोन। दा गोरा जाबाय। नै पुरा अर्गेनिक, पियर अर्गेनिक, माने एकदम मुलि हासार जेबो गैया, लकेल न'आव गायनाय नालाय। बेखौबो खाबाय, गैया आरो खाजोब्बायानो। बिखौ फिसा जाहांदो दासो। बेफोरो फिसा खोबहांदो, बेखौबो खाबाय। आरो बिनबो गायदोंमोन नालाय, नै बिनबो थायदों। बिनाथ' बहुत माखासेमोन, खिन्थु दावा एस्राबाय थायो नालाय, बेनिखायनो थायासै आरो बियो थाबाय। ओरैनो गेजेर गेजेर फांसे फांनै थायदों, खिन्थु बिराद थायो। नै फांसेयानो जि भरा थायखादो। फांसेयानो भाजा एवगासेनि थायखायो। बेबो फांसे दङ, बियो माने बारा सेहेरा जायाखै, एसे फिसा। आरो नै बेबो फांसे, बेयावबो थायदों भराहे। आरो इथिंबो दङ गेजेर गेजेर फांसे दङ। बान्दा कबि आलु हाबाय, आरो हाइजें रुसुन बानलु देखाबाय एकेबारे, आरो पियाजबो हाबाय। आं पापर जानो बिरादे मोजां मोनो। बे पापरखौ माने फुजा खालि होनो लाबोदोंमोन, पेकेट लाबोदोंमोन, पेकेटसे आग्लायदोंमोन आरो। मानोना किसुमान मानसिफोरा माने निरामिस जानायबो फैयो नालाय, बेनिखायनो पापरखौ लाबोनाय जादोंमोन। बान्दा कबिया एवनानो पुरा मोनबायानो, नै एकदम गेब्लेजोब्बाय। ओमफ्राय आलुआबो गुरै जाबाय, नै आलुआबो मोनबायानो। थेवब्लाबो माने फ्राय बानाया, एसे दै होगोन, दै गुदुं बियो। मोनबाय नै मैगङा, आलुखौ सेफ्लेजोबना होबाय, ओमफ्राय दैयाबो रानबाय। बेबायदिनो दोनसिगोन, खारन बेलेग मैगं गैया नालाय, बेजोंनो लगायनानै जानो नांगोन ओंखामखौ। दा गेसखौ अफ खालाम। पापर ओमफ्राय बान्दा कबि आलु नै। दा खामानियाव थांनो ओंखारबाय। बे साननैसोनि खामानिया जाबाय, जोङो आयुष्मान कार्ड बानायबाय थादों। ओमफ्राय माने जायफोरा आयुष्मान कार्ड बानायाखै, बिथांमोना बानायदों। ओमफ्राय जोंफोरनि बायदि मानसिया बानायबाय थादों आरो फ्रियावनो बानायदों, फैसा लायाखै। ओमफ्राय माने मैया मोनसे गामि फोजोबबाय,
फोजोबबाय माने सासे सानै दङ दिनै आरो नैबे गामियावनो बानायगोन आंनि गामियावनो बानायगोन दिनै ओमफ्राय आयुष्मान कार्ड बानायनायाव नांगौ रेशन कार्ड नांगौ ओमफ्राय आधार कार्ड नांगौ आधार कार्डआव थानाय मबाइल नाम्बारनि मबाइलखौनो नांगौ माने OTP थाङो ओमफ्राय नोंथांमोनाबो बानायना लादो बेमारनि कार्ड जिहेतु मान फ्रि दङ माने माखासे माने फैसानि बेमारानो फ्रि दङ नोंथांमोनाबो बानायनानै लादो ओमफ्राय जोंफोरबायदि मानसिया बानायबाय थादों आरो ओमफ्राय आरो मोनसे खोथा माने आं दायो जेबो भिडिअ बानायनो हाथ'नाय नंला मानोना बे हा बाहेरावनो इयाव नेट मोना मानोना आं बे मबाइलजोंनो आयुष्मान कार्डखौ बानायगोन मबाइलजोंसो बानायो ओमफ्राय आरो आयुष्मान कार्ड बानायनायावथ' आरो माने बेलेग मबाइलबो गैया नालाय आंहा बेनिखायनो दा आरो जेबो भिडिअ बानायनो हाथ'नाय नंला नोंथांमोननोबो शेयार खालामनो हानाय नंला ओमफ्राय दायो लास्टफोराव हायोबा बानायसिगोन आरो 4टा जाबाय दासो बानायखांबाय मानसिफोरा फैबायानो थायो सासे सानै ओमफ्राय दा रावबो फैथ'नांला दे होनना बुंहरदों ओमफ्राय दा फोजोबनोसै आरो जोंहानि न' मोखाङावनो लादों माने गोजानाव थांबाय थानो बायो नालाय बेयावनो बरहिया नेट मोन्दों बेनिखाय बेयावनो बानायबाय ओमफ्राय बे टेबोलखौबो लांनोसै देलाय आब' सना हम टेबोलखौ लांसै थुदु जोंना नै दिनै माखासे बानायबाय आयुष्मान कार्डखौ दिनै बानायबाय खैजन 59 जननि बानायबाय दिनै फागुन माहानि बार जि बिलाइ सिरिलांबाय मा खालामनो आरो बिराद दाखोर न' जिं जिंनो मा होनो औवा दङ दंफां दङ गिदिर गिदिर बेफोरनि बिलाइआ फुरा लेथ्रा जाजोब्बाय लामायानो जि सेथ्लानि सेबां आरो जोंहानिया जि गुवार सिबना लाबोबाय ओमफ्राय दा नै बिथिं माने ओरै सिबबोबाय थादों सिबनायाव बिसिनि ओंखारबाय दा बेलासेनि सिबनायाव बिसिनि ओंखारदों फुंनिखौ फुङावनो सावबाय दा बेखौ सावनानै होनोसै ओमफ्राय नै गथ'फोरा जाखांनानै गारना गालांनाय आरो बेफोरखौ दा सावनानै होनोसै अखा हागोन बायदि खालामबाय थादों अखा हाबा आरो माने लेथ्रा जागोन नालाय बेनिखायनो सावनानै होखानोसै आरो गोथां गोथांसो बियो माने दिनैसो सोरिनाय नालाय जोंनायबो नङा मा आरो जोङाबो जानो हानाय जोंगोना जोङा फिथा पेकेटफोरा जोंबाथ' जोंलांगोन गामियाव थाबा नै माबोरै माने एकदम जि दाखोर सिबनो गोनां जायो बिफां लाइफां गैयाबाबो जाया ओमफ्राय थाबाबो बिदिनो आरो बिलाइ सिरियो सिबनो नांगौ सिबबाथ' साफा जायो खिन्थु मास मोननै आरो फागोन आरो सैथ्र बे मास मोननैयावनो बिलाइफोरा सिरिजोबो नालाय बेयावनो माने बिराद सिबनो गोनां जायो ओमफ्राय अखा हायाबाथ' सिन्था गैया सिबनो आराम नाङो खिन्थु अखा हाबा एसे दिगदार जायो आरो सिबनो ओमफ्राय दा दिनैनिखौ सावखांबायबो जाबोरफोरखौ साफा जाबाय ओमफ्राय दा अखा हाबाबो माने सिथाबनाय नंला सिन्था गैला आरो ओमफ्राय दा मोनाबाय हरबो जासिगोन ओमफ्राय एसे पहर दङ बाहेराव ओमफ्राय दा आरो जेबो भिडिअबो बानायथ'ला बिराद मेंबायबो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव बाय बाय